हेल' लोगोफोर जों नै दा अखा बोथोरनि दसे बेरायनो फैलायबाय आरोना अखायाथ' गाराखै जोंनिखिजा अखा हाबाय दङ एकदम मा बुंनो आरो दैज्लांनि बोथोरथ' माइफोरा गायजोब्बाय ओमफ्राय अखा हागासिनो दङ ओमफ्राय जों दा दसे बेरायनो थांनो नागिरदों आरोना दे माबा मोनसे होनदो सं माबा होननाय लोगोफोर नै बेयो जाहैबाय लामा आरोना लामाया ओमफ्राय नैखिजा गायग्रा हा फोथार नैखिजाबो गायग्रा हा ओमफ्राय गेजेराव लामा नै ओमफ्राय बेथ' लामा बुंजाखाया आरोना ओमफ्राय बिखिजानो ट्रेक्टरबो थाङो मानसिबो थाङो गारि बाइकफोरबो थाङो ओमफ्राय लामानि अबस्थाया नाय लोगोफोर नै माबायदि जाना दं बेनिफ्राय ओरैबो आरोना नैखिजाबो ओरैहाय थांजोबनाय गोजा ओरै थांजोबनाय माइ गायजोब्बाय फोथाराव ओमफ्राय गासिबो नै बेफोर माखाया हेल' लोगोफोर आङो गोबाव सम भिडिअ लाबोनो हायाखैमोन लोगोफोर एसे प्रब्लेम जादोंमोन बेखायनो आङो इउटुबाव गोबाव सम भिडिअ लाबोनो हायाखैमोन मास मोनसेसो जाबायमोन लोगोफोर आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरोना ओमफ्राय दा आङो भिडिअ लाबोनायखौ कन्टिनिउ खालामनो नाजाबावसिगोन लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो बेनिफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला बेनिफ्राय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना मोननो थाङो आरोना आं गोदान गोदान कन्टेन्ट लाबोनानै भिडिअ खालामनो नाजागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनाबो लाबानो जाबाय लोगोफोर ना बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नै बेखिनिया जाहैबाय लामा आरोना पाक्कानि इयो मोनसे ओरैनो लामाया मोजां इनिफ्राय नैखिजा लामाया हामथारा इखिजा बर'फोरनि लामा थांग्रा इखिजा ओमफ्राय नै जाबाय मुस्लिमफोरनि आरोना इ एरिया मुस्लिमफोरनि ओमफ्राय नैफोर माखासे मुस्लिमफोरनि आरो नै लामाया इयो ओमफ्राय इफोर हाखर हुखरा दै बानायाव जाना थालांनाय लोगोफोरनिफोर गामियाव ओमफ्राय नै अखाया जुब जुब हागासिनो आरोना नै मिलाव ओमफ्राय माइ लाना फैदो अखा बोथोर इनिफ्राय दा मिलखौ सौगोन माइखौ सौगोन इनिफ्राय दा मालिकआ गैथ'वा दसे सम नेगासिनो दं आरोना लोगोफोर